खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जिहेतु मैया मोनायाव माखासे खौरां बिजोङाव आं नुनो मोनदों सन्जय सरगियारिनि समस्तियाव रायजो राजायानो बिखौ फैजानो बासैनो आरो रायजो राजाखौ नुजाहैया होननानै बुंदों। आंनि राव नङा दै बियो, आं दहाय फुङावनो दामखांबाय मोनसे। आं दाखालि समाव सन्जय सरगियारिनि माखासे एक्स एनडिएफबि बिथां सानजारां सरगियारि बिथांनि सायाव माखासे बाथ्रा बुंदोंमोन आं। सोलिनो हाया बियो जेरावबो। दा नै रायजो राजाखौ दिनै सेवा खालामनो थाखाय मोनसे सुजुग सुबिदा मोनसे खाबु होदोंमोन इउपिपिएल सरकारा, नंगौना नङा? मोनसे खाबु होदोंमोन बिथांखौ। खारन प्रमद बर'आ बिनि माखासे गियान आखल आखु बिखौ मिथिखागौ, ओंखायनो बिथांनो सन्जय सरगियारिनो बिथांनो इएम बिबानखौ होआखै आरो बिथाङा दा आलु बायदि खालामजागासिनो दङ। जोबथारनायाव दा बिखौ मा दिनै इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मानगोनां बिथां डाइनामिक लिडार प्रमद बर' आरो लोगोसे मानगोनां डाइनामिक साहानि जायगायाव गाइखेर दाखा घिउनो माबा माबि जाग्राफोर बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी, बुंनो हामा बिथांखौ, थावबो आं बुंफिनबावदों। दिनै बिथाङा सन्जय सरगियारिनो टिकेट होआ, बियो मोनसे रोखा जानानै थांबाय। बिथाङा सासे आदै बा सारखौनो होनांगोन। बिथाङा फरायसा आफादावबो दिनै जुगदान बा आगभाग लाफानाय, उखैहाबनानै थानाय बा बायदि रोखोमावबो बिथाङा खामानि मावबोनाय। लोगोसे पिसिडिआरनिफ्रायनो बिथाङा इउपिपिएल दिनै खुंथायाव फैबाय। माने बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना, बिबो सासे टिकेटनि दाबिदार जागोन। खुब सन्देह, आंनि मोनसे आइडिया। बिथाङा जिहेतु मोनसे बाथ्राखौ बुंलांदों दे, नोंथांमोना खोनासंनोबो हागोन। आं जेब्ला इउपिपिएल आबसुनिबो सासे आङो खामानि मावफुनाय, मावबोफानाय, आग भाग लाफानाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय, आरो लोगोसे आङो इउपिपिएलआवबो दिनैसिमबो खामानि मावगासिनोबो दङ बेफोरबायदि। येस, नंगौ, नोंथाङा जेरावखि थाया मानो मानसिसोथ', नोंथाङा जेरावखि थाया मानो मावनांगोन। नों एबसुजोंब्लाबो, एबसुजों नोङा सोरजोंबा, बिपिएफजों नोङा इउपिपिएल, इउपिपिएलजों नोङा सोरबा सासे बिजेपि बा कंग्रेस बा एजेपि बा बायदि रोखोम सोरबा सासेजों नोंथाङा एसेब्लाबो एक्टिभ जाना थानांगोन, नङाब्ला नोंथांनि पकेटआबो एसे गरम जानाय नङा। आं बेखौ बुंदों। नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, जोंनि ओनसोलाव सन्जय सरगियारिखौ बुंदों बिथाङा जे आरो बुंखानांगौबो, थिगखाबो। बे सारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेयो थिगबो जाखादों। खारन सन्जय सरगियारिया मोनसे आखल गियान गैयि बेक्ति होननानै बुंगोन। बेनाव जानला मानला बुग्रा हुदाबो दं आरो एसे एजेड बैसो जानानै थांनाय, बिमानि बैसो, बिफानि बैसो, बेफोरबायदिखौ दिनैहाय माने वर्डफोरा, माखासे सोदोबफोरा माने खाब जायै ना, बेफोरबायदि रावखौ इउज खालामो। आरो बिथाङा सासे मोजां गिटारबो दामनो गोरों, बियो मोजां दामनो गोरों, आं मानिदों, बेखौबो थिग दं। आरो बिथाङा ओरैबायदि मानसि मोनथिया, दुमसि मोनथिया, बिनि सिगाङाव सन्जय सरगियारिया रायग्रा आरो नोंनि मबाइलखौ हायोब्ला देख्रुबनानै होग्राबो गियान आखल आखुआ बिनाव दंजोबो। आरो माबायदि बुनांगौ, बबे जायगायाव लांना बुफैनांगौ, बबे खनायाव बुफैनांगौ, बिनि गियाना 100% सन्जय सरगियारिनाव दङ। बेफोरखौ नायोब्ला बिथां प्रमद बर'आ बा इउपिपिएलआ दिनै टिकेट होयिखौ जों नुनो मोनदों आरो मोनखानायबो नङा। जिहेतु आङो बै सम थांनाय समफ्रावहाय सन्जय सरगियारिनि सायाव टिकेट मोना होननानै बुंदों। दिनैहाय जों प्रुफखौ जानायखौ नुनो मोनदों आरो बियो मोनखानाय नङा। बियो, आं जाखिनि बिथांनि जा गियान आखल आखु, दिनै सासे सारा बा आदैया जेरैबायदि बाथ्रा बुंदों, खारन बेबो सासे टिकेट दाबिदार जानांगौ, जाय प्रेस मिट होनाय आदै बिथाङा। मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि बाथ्रा बुंदों बियो, गावनि समस्तियाव, गावनि जायगायाव
माब्लाबाबो नाया आरो केम्पेइन खालामफैनो हाया बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा मा साहसआव बिथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंदों सासे एमसिएल बिथाङा सोरबा एमएलए जों थांफानानैब्लाबो बे जायगायाव गावनि समस्थियाव मा खालामगोन बियो केम्पेइनबो खालामहैनो हागोन किन्तु दिनै नोंथाङा बुंनाय बायदिब्ला नैबे जाय मोनसे बेक्तिया प्रेस मिट होनाय बे बेक्ति बुंनाय बायदिब्ला सन्जय सरगियारिया मा होननानै बुंदों टिकेटखौ मोननाय नङा आरो इउपिपिएलआ बिनो होनायबो नङा बिनो माब्रै दिनै समस्थियावनो हाबहैया खामानि मोनसे मावदोंमोननो ना ब्रिज बे जाय प्रेस मिट होनाय बेक्ति बे बेक्तियानो बुंदों बोसोरसे सन्जय सरगियारिया बन्द खालामनानै दोनदों होमबा नायदो माबायदि पावारखौ बाहायदों बिया सन्जय सरगियारिया बेफोरखौ नायोब्लाना बेफोर जिहेतु मोनफा मोनफा अभिजुग बा रायजो राजानि मोनसे मोनफा मोनफा अबजेक्सन नङा होमबा रायजो राजाया दिनै जाय प्रेस मिट होनाय इउपिपिएलजोंनो इउपिपिएल टिकेटनि दाबिदारा दिनै गोबां जालायनानै दङ दा एग्जाम्पलाव नैबे आदै प्रेस मिट होनाया बिबो जानानै दं बिबो सासे जानो हागौ आं दहायनिफ्राय बुंदों टिकेट दाबिदार जानांगौ बिनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ नायोब्ला 100% बियो टिकेट दाबिदार नंगौ बिनांगौ बे माबायावहाय बयहाबो बिनो हानाय बा इलेक्सन गेलेनो हानाय मोनथाया दङ आं बेखौ बुंदों दिनैहाय आं सन्जय सरगियारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावगोन गोलाव जाबाय माने एसे सन्जय सरगियारिया लाजिगोना लाजियाखैथाय दाखालि साननैसो रायजो राजा बुंनाया दा प्रुफ मोनदोंना बड'सा निउसावहाय खौरां बिजोङाव आं नुदोंमोन आरो बियो बड'सा खौरां बिजोङा सैथोखौ दामनानै होदों बाजाराव थांनानै दिनै सन्जय सरगियारिनि समस्थियाव थांनानै दिनैहाय बिनि जाखिनि खामानि मावो बेफोरखौसो सोंहैदों बिनि उनाव नेक्स्ट टाइमाव माखासे बाथ्रा बुंहैबावबाय जेखिनि सन्जय सरगियारिया खामानि मावाखै डेभेलपमेन्ट मावाखै होनायनि सायाव उल्था बुंबावना सानैसो बेक्तिया मा बुंबावखो दिनै सन्जय सरगियारिया मा मावाखै जों सन्जय सरगियारिखौनो लुबैदों माने सन्जय सरगियारिनिफ्राय माबा मोनसे एसे मोनजादों जानांगौ बारा गोसा बुंनाङा एसे मोनजादों थाइसे थाइनै नङा होमबा बयहाबो थाखायो बिदिया मोनजाग्राबो थागोन मोनजायैबो थागोन ना बेफोरबायदियाबो थाखागोन किन्तु दिनै दुखुनांथावनासिना बेनो आरो खोनानो मोनबावदों आं दिनै सन्जय सरगियारिनि खोथाखौथ' मा खोनानो मोनबावदों XNDB वेलफेयार एस'सिएशना ओरैबायदि मोनसे खोनाबावदों आं सरि बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया जिसिबां दा इउपिपिएलआव एनडिएफबिनिफोर देरहानानै थांनाय बिनि अनगायैबो जोंनो 8टा समस्थियावहाय जायगा होनांगौ होननानै जों खोनानो मोनदों XNDB वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बेयो मोनसे माने खोनादोंसो दे बिनाय आरोखि टिकेट बिदों जाहैदों होनबा प्रमद बर'आ मा जागोन बबेयाव दिनै होगोन फरायसा आफादनि कयेकजन दैदेनगिरिफ्रा फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै इउपिपिएलआव जुगदान होदों दिनै बिथांमोनाथ' 100% गेलेनायनि टिकेट बिनायनि माखासे चान्सखौ लादोंना दिनै प्रमद बर'आ मोनसे आफादनिफ्राय फैनाय दिनै आबसुनिफ्राय फैनाय बिथां बेक्तिया एबसुनिफ्राय जायफ्रा दिनैहाय रिजिगनेसन होनाय बा एबसुनिफ्राय फरायसा आफादनिफ्राय ओंखारनाय बिथांमोननो टिकेट होआलाफानो सोरबा एनडिएफ बिनोखि होथारगोन नाम्बार 1 फरायसा आफादा दिनैनिल' नङा बै समनिफ्रायनो फरायसा आफादा एनडिएफबिखौ मोजां मोनखाया वेलफेयार एस'सिएशननि जायफोर एनडिएफबिनि बेक्तिफोर दं बिथांमोना जे टिकेट मोनगोन दिनैनि सरकारखौ फरायसा आफादानो उल्थां फाल्थां खालामनो हायो आरो टिकेट होनाय होयिनि खोथायाव फरायसा आफादानो बायदि रोखोमखौ खालामलांनोबो हायो सरि आं बेखिनि बाथ्राखौ मानो बुंदों माखासे खोथा बाथ्राफोरावनो जों नुबोबायबो थादों सायाव जों खौसे बुंफ्लाबाय थादों दे सायावसो जों खौसे ना ज' जानांगौ येस जों ज' जानायखौ लुबैदों आंबो लुबैदों किन्तु ज'बा नैबे खुगानिफ्राय ओंखारनाय ना नैबे बिखा सिंनिफ्राय ओंखारनाय दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा बुंबाय थादों खौसेथिखौ जों लुबैयो होननानै बे खुगानिफ्राय ओंखारदों ना नैबे गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय
खौसेथि रावफ्रा पलिटिकेलनि दैदेनगिरिफ्रा खुगानिफ्राय ओंखारदों ना बिखा सिंनिफ्राय ओंखारदों स्टेपखौ आवगायनांगोन नोंथाङाबो जुदि 2 स्टेप थांदोंबा आंबो 2 स्टेप थांनांगोन हा बथ साइडनिफ्रायबो एबसुआ मा एबसुल' बावहाय आरो एबसुआ दिनै माखासे आफादखौल' लानानै खौसे खालामनो नागिरनाया बे नङा बे जायाखै आंनि नुनायाव दाखालि थांनाय बारावहाय बिथांमोना कयेकटा खौसेथि जानायनि नामावहाय गुबुन गुबुन नन पलिटिकेल आफादफोरखौ लाफानानै दिनै माखासे बाथ्रा सावरायलायदोंमोन बिनि अनगायै दिनै मा जाबावखो दिनैसिम जेबोआनो गैया हा माबाखौ लाफानो बावदों गुबुन गुबुन जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन दल संगठनफोर दं दिनै बिथांमोनखौबो लाफानांगोन ओरैनो मोननै मोनथाम आफादखौ लानानै बा कयेकटा दल संगठनखौ साहित्य सभानो बा ट्राइबेल माबा संघनिनो बा गुबुन गुबुन संगठननिफोरखौ लाबाल' खौसे जागोन बे नङा दिनै सोरबा सोरबायाबो दिनै दल संगठन दं बै बे एकदम फिसानिफ्राय लानानै गिदिरसिम दल संगठन जेसेबां गिदिर गिदिर दल संगठन दं फिसानिफ्राय लाना सावरायनांगोन अब्लासो जोंनि खौसेथिया फैगोन आरो बे खौसेथिया अनलि खुगायावल' बुंबा जाया नैबे खुगाजों खौसेथि सब समय माबा मोनसे प्रेस मिटनि ल'ब नुबानो निउस पर्टेलनि माखासे ल'ब खुगा खाथियाव हैबानो खौसेथिया ओंखार बुंबा जायाथ' नैबे गोसोनिफ्राय ओंखारनांगोन खौसेथिया बे खुगानिफ्राय ओंखारबा जेबो लाब गैया दिनैहाय पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोर दाखालि खोनाबाय हाग्रामा महिलारि सारनिफ्रायबो खौसेथिनि बाथ्रा दिनै साननैसोनि उनाव खोनाफिनबाय प्रमद बर'निफ्राय खौसेथि इउपिपिएलनिफ्राय खोनानो मोन्दों खौसेथि जोंबो लुबैदों आरो आंनि बुजिनायाव आंनि मोनथिनायाव राजखान्थि दोलोआ माब्लाबाबो खौसेथि जानो हाया जेरैबायदि एग्जाम्पलखौ जों होनो हादों आसाम स्टेटआव कंग्रेसजों बिजेपिजों माब्लाबा गोरोबफेरदोंना एजिपिया दिनैहाय खुनुरुखुम थांनानै दङ नाज्रेद नुज्रेद थेवबो बिथांमोना ना जातीय दल गुबुन गुबुन दल संगठन दङ दिनैहाय लुरिन ज्योति गगैनि दं अखिल गगैनि दङ दिनैहाय एजिपि नैबे प्रफुल्ल कुमार महन्तनि ना बिथांमोननि दल संगठन बिथांमोनानो दिनै खौसेथि जानो हायाखैबा नोंनि बे स्टेटनि आन्दाराव थानाय बर' जाति फिसानो हा बर' हारि फिसा जाथिया माब्ला खौसेथि जागोन जाया बे माब्लाबाबो राजखान्थि दोलोआ नोंथांमोना जेसेबां बुं माब्लाबाबो जानो हाया आरो जानायबो नङा जायोब्ला मोजां खिन्थु आं बेखौ बुंगोन आरो नैबे मोनसेल' बाथ्राया अनलि खुगाजों बुंबा जानाय नङा आं दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' सारखौ बुंगोन अनलि खुगाजों खौसेथिखौ बुंबाय थाबा जानाय नङा जिहेतु नोंथांमोना दिनै बर'नि जातिनि बर' हारिनि बेकबन होननानै लादों बेकबन बा नोंथांमोना दिनै बै बे फिसा दालाय फिसा बेगेंफोरखौबो नोंथांमोना हमथाना लानो बुजायनानै दोननो लिंहरनानै ज' सावरायनो बे बेबस्थाखौ खालामनांगोन जानाय जायो बे उननि बाथ्रा नोंथांमोना लिंहरनांगोन आरो सावरायलायनांगोन जथुमा खालामनांगोन नङाब्ला बर' जाति बर' हारि ओरैनो खुगायाव जोंनि जातिया एथ' उमुक मोनबाय जोंनि बर' हारिया ओरैदि 6 शिडिउल बा बिदि मोनबाय जों 8 शिडिउलाव हाबबाय 6 शिडिउलाव हाबबाय जोबगोन बेफोरो नों बर' जातिनि 6 शिडिउलबाबो जोबलांगोन सानसे समाव ओमफ्राय 8 शिडिउलब्लाबो बेबो जोबनो थांगोन आं जाखिनि लामाखौ नुहुरदों थाङै थुङै जोंनि फिसा फिसौ बिथांमोना फिन खनसे आन्दलन खालामफिननो गोनां जाया सोरबाया दिनै रान्दि जानाय सोरबाया दिनैहाय गावनि फिसा दिनै जिउ गारनांनाय बेफोरबायदि फिन आरो जाफिना बर' हारिनि गेजेराव आं बेखौसो लुबैदों थ' दिनै खौसेथिनि नामाव अनलि खुगाजों बुंबा जानाय नङा दिपेन बर' सार नोंथांमोना दिनै आरो बेकबन दिनै माबाखौ बुंलायबाय थाबा जानाय नङा दिनै नोंथांमोना दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बाथ्रा दिनै रुंसारि मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय
दिनै बिथाङा दिनै नांनायनि माखासे माबाखौ फोरोंलांदों होननानै आं बुंगोन। थ' ओंखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बाथ्राखौ लाबाय थादोंब्ला दिनै फरायसा आफादा दिनैहाय बेकबनथारब्ला बेकबननि साइडनि जेसेबां बेगें फिसा फिसाफोर दं, बेसेबां रोदाफोर दं, दिनै बेफोरखौ नोंथांमोना फरायसा आफादा बिथांखौ ज' खालामनो, आखायाव हमथाना लानो, बेखौ लाबोनो नाजानांगोन। दिनै नोंथांमोनखौ सोरबाया सोंखारिगोन, बिथांनि न'आव थांनानै दिनै सोरबा सासेया फिसा फिसौआव थांनानै दुम दुम दाम दाम बुहैगोन, बे गियानखौ गारनांगोन। आरो फन हरनानै धमकि होनाय, बे गियान आखल आखुखौ गारनांगोन। फरायसा आफादनि गियाना बेखौ गोजानाव दोननांगोन। सम लाना बुंनांगोन, सम लानानैबो रायहरनोबो गोनां जागोन, बुंनांगोनबो, मालाबा फंसे फंनै साजाबो होनांगोन। बेफोरबायदि खिन्थु साजा होनायनि नामाव अभार साजा होबा जानाय नङा। आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथाबो बुंबाय। फरायसा आफाद दिपेन बर', मानगोनां दिपेन बर' सारनिसिम माखासे बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा होगोन होननानै फरायसा आफादनि दिपेन बर'निसिम निमाहा बिहरनाय थाखाबाय। थ' लोगोसे आरो माखासे सन्जय स्वर्गियारिनि बाथ्रा बुंनायाव गाज्रि सोदोब बाहायफ्लांदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।